Hello everyone, good morning. Welcome back to my vlog. आंहा दिनै first day of class. थांगासिनो लेट जाबाय. बेहाबो गावनियाव थांनो नागिरदों बे हेन्डिकआव. मा होनदों? नोंसिना कलेजाव मा? नोंसिना हेन्डी कुइन. बेस्राफोर. नोंसिनाथ' कलेजाव हौवाफ्रानो गैजाया. बेस्राफोर नोंसोर बेसे हिन्जावफोरखौ नायनानै थाबाय थानांगौ. दा जोङो मा गाखोहैनो नागिरदोंमोनलाय बास गाखोहैनो नागिरगासिनो थांगासिनो जल्दि संदो दे ओमफ्राय दा आंना क्लासआ गबाय आं क्लासनिखौ खेबनाय जायासै ओमफ्राय दा न'आव थांफिनसै आङो बेयाव सा लोंखांनानै दिनै सानसेया फुरा मेंबायलै ओमफ्राय दहाय थाइजौ लाबोफादोंमोन ओमफ्राय दा बेखौ जानो नागिरदों जोंहा थाइजौ जानोसै Gloria. Una esperamos otra vez. बे थाइजौनि माबाखौलाय सोर जागोन बैखौ थाइजौ मा होनोमोनलाय बेखौ मादानि होनो आं जागोन वाव रसिया आजा हले हले से आजा बै नामा गुदुं दंलै जाय बे थाइजौआ गोदै नङाबाथाय बे फानग्राखौ बुंहैफिनगोन आङो आंहा होनखादों आं गोदै जायाबाथाय थाइजौआ नोंखौ बुंहैफिनगोन होननानै लुगैनाङा दे आरो लुगैबा लुगैबायसै माथो खालामनो हाबावनो गोदैना गोखै गोदै गोदै गाबोनहाय बोरायखौ होनफैफिननांनाय नंला होमबा आबौखौ उबेरजों फैदोंमोन अखा सियै फैजोबथारबाय लिसु जानो फैदोंमोनलै मालाय गारिया बिसिना मोनसे मोननै मोनथाम गंब्रै गोजौथारै मालाय थांग्रोनोसै लिसु जानो फैदों आंहा दिनै ओमफ्राय अखा सिजाजोब्बाय लिसु जानो फैनायाबो उबेरा बैसिमल' ससेसिमल' फैदों ओमफ्राय बिनिफ्राय थाबायबो स' आङो सोरनाव लिसु जानो फैदों आं देखायनोसै नोंसोरनो र' आथिं गाफुग्रायाबो मोननै दंथारो बेयावबो गाफुलांबावसै आं नै लिसु आयौ माथो लिसु जाग्राफ्रा सासे सानै साथाम साब्रै मा होनदों ओमफ्राय आं नोंनि आब' जायाना ओमफ्राय आं नोंनिफ्राय उन्दैसिनसो लिसु जानोसै जा लिसु जानोसै बोरो लिसुफ्रालाय औ दे लिसु बेना ओमफ्राय लिसु गाज्रि जाजोब्बाय लिसुआबो गेसाव जाजोब्बाय दां रानजोब्बाय नै दा लिसुखौ जाग्रोनोसै लिसुआ रानजोबनाय ओमफ्राय थेवबो मोजां गोदैबो ना रानजोबनायासो गोथाव जायो ओमफ्राय एम्फौबो गैया मा जाया आगै जाथ'ला जाया आब' मा जाया मेको ऐसा गीत गाओ कपीराइट लगी कपीराइट कौन करता है Gloria kita coba bisa kan belum buka gerak terlek geram lah maaf plan dia wow sudah ada plan hansel jangan dong hansel kamu dia ada diskon jangan tangan sini berat tuh ada masih ada baca lagi berat tuh deh jadi nak không lo không có thấy người Việt sẽ ba là xe thôi chắc cái không lo đẹp bớt sát là cái này không có đâu không lo đi đây mắc lẻn theo mới sang này lẻn Lagi beda mana dari sebenarnya kan benar-benar ini.
डाइरेक्टरबो दंखायो एक्टरबो दंखायो रिल्सआव ओमफ्राय जा साइडआव ओंखारफालाबायसिगोन बै मानसिफोर साइडआव थाबायलाबाय थायोना बिसोरबाबो उनाव बेकग्राउन्डआव गोथावथार आंना बे 2000 मामोन 22 फार्स्ट लिसु आंना फार्स्ट जाबाय दाख्लै जादोंमोन बेखौनो आंना फार्स्ट बेखौनो जादोंमोन जाजोबनो हायासै ओमफ्राय दा बिदि जाबाय नों बिराद साबसिन जाबाय दा बिदार खालामबाय नामा ओरै लाब लाब बायदिया साबसिन जायो ना लाब लाब बायदिया बेगर फिसायानो जायो अबेनिफ्राय लाबोखो माबा गामिनिफ्राय सोर लाबो मा जायगा मोनलाय बरपेटा थिंलाय नों लाबो लोगो लाबोदों नोंनि आरो सिगाङाव गामि अखायानो अखा आंहा अखाजों सिजाबोजोबदों उबेराबो एसे सिजों फैदों गामियाबो गाज्रि जानाय ना अखा बालाय हाथाबो लाफायाखै ओंखाम बुरजा दंमोन गुसुआ बिराद अखालै डाइरेक्टर सार माथो माबा गारियानो गारिथारलाय 1 2 3 आरो स्कुटि आरो बाइक बा जोंनासो गैया बैलाय बैथ' नोंनि ना डाइरेक्टर सारनि बै गारिया बुलायदोंनो बिसोरो थांनो नागिरदों नोंसोरलाय गस्ला कालेक्सन नायनो एसे हा गस्ला कालेक्सन नायनो गस्ला कालेक्सन मालाय गारिफोरखौनो अबे मोनसेखौ लांनो जालायबावो यायु एखेबारे रेगे दसे थानानै आंहाबो थांसै एसे अखा नागारबा स' आंना उबेरा फैबायनो स' आं थांग्रोनोसै रुमाव